मोजां मोननाय। नोंनि आखायावनो दङ जिउनि देरहासारनाय। नोंनि आखायावनो दङ जिउनि सिलिंखार जानांनाय। मिनि खुसिजों जागायना दुखुनि मेगन मोदैजों थुंगे हैनाय। थारैनो नोंनो नामा मुलुगनि बयनिख्रुइबो देरसिन गोसोनि सुम्बुक? नङाब्लालाय मानोथो सेंग्रा सिख्लानिफ्राय लानानै बैसो जादबनायसिमहालागै बयनिबो गोरबो बिखाखौ खनसेनि थाखायब्लाबो बोगथाबलाङो। इयुन गोजोन संसारनि थाखाय नोंनि गोहो बोलोजोंनो लुयो सिमांनि देरा गंसे। जिउनि मायाथिलियाव सुबुं माहारिया बेवहायनो माब्लाबा नंखाय मोजां मोननायनि माया जेनि दौलेंआव हेब्रे माब्रे फासि नांना जोबस्रांनाङो अबथिरा जिउ मोनसे। सोरबा मोनदों मिनि खुसि, सोरबा मोनदों दुखुल' खालि। थारैनो मोजां मोननायनि महिमाया मा? सोरबाया गोजोमनांदों दाहानि लैथोआव, सोरबाया मोनलोंदों खुसिनि बिदै। हाजार बिजार जुग जुग मायथाइनिफ्राय मोजां मोनलायनायनि जारिमिन बोदला हरोब्ला नुहुरनो मोनो गोबांनि मोजां मोनलायनायानो मोनफुङै दाहानि महर लानांनाय, गोरबो बिखा जिउआव दाहा थानांनाय। मोजां मोननो गोरलै, फोथांना लाखिनो गोब्राब। मोजां मोनै मोनै मोनफ्लेथारनो हायो, नाथाय नाजाथाबसेयावबो मानोदि बावनो हाया। हुरा हुरा जाखांफैयो जिउ गोरबो बिखायाव। थारैनो मादि मुहिनि गोनां मोजां मोननाय।